लोगोफोर, दिनैनि बे स्ट'रिया 30 बोसोरनि सासे धोनि मानसिनि, जायनि गोसोआ सासे 16 बोसोरनि समायना हिनजावसानि सायाव थाङो। बै मानसिया बै हिनजावसाखौ गावनि गोसो थोनायनि जालाव फासायना लायो आरो हर सान बिनि गुफायाव धामाका खालामो। नाथाय जोबथायाव बै मानसिया बै हिनजावसाजों लोगोसे जा खालामो, जेराव हिनजावसानि हालादा गाज्रि जालाङो। अब्ला थौदो लोगोफोर, दिनैनि बे स्ट'रिखौ जागायनोसै। स्ट'रिनि जागायजेननायाव जों 16 बोसोरनि सासे समायना हिनजावसाखौ नुयो, जायनि मुङा लेसि। लेसिनि फरायसालिनि सामार भेकेसना जागायबायमोन, बेनिखायनो बियो गावनि न'आव थांनो थाखाय रेडि जाबायमोन। हरनि समाव लेसिया गावनि न'सिम सहैयो। लेसिया गावनि सानै बिदा फंबाय आरो बिमाजों लोगोसे थाफायोमोन। लेसिनि बिदा गेदेरा अरायबो लेसि आरो बिनि फंबाय उन्दैखौ दुखु होबाय थायोमोन आरो बिनि बिदाया जोबोर जौ फाग्लामोन। लेसिनि फंबाय उन्दैया बिखौ जोबोर गियोमोन, नाथाय लेसिया बिखौ जोथोन लाखियोमोन। लेसिनि बिमाया बिसोर साथामनि गेजेराव बयनिख्रुइबो बांसिन फिसाज्ला गेदेरखौ अनोमोन। बे खोथाखौ लेसिया एसेबो मोजां मोनामोन। लेसिनि बिफाया थैनायनि उनाव बिनि बिमाया लेसिखौ गामिनिनो गंसे फरायसालियाव जब मावनानै गावनि न'खरखौ सालायोमोन। साननैसोनि उनाव लेसिनि सामार भेकेसना जोबनानै फैयो, बेनिखायनो बियो फिन खेबसेबाव सहराव थांनो ओंखारो, जेरावहाय बिनि बिमाया बिखौ गारियाव फज'नो फैयो। जेब्ला बै गारिया दैमाखौ बारनो हमो, थिग बे समावनो बै नावाव गंसे गारि फैबावो, जायनि सिङाव जोबोर सासे धोनि मानसिया जनानै दं, जायनि मुङा जेन। जेनआ जेब्ला गारिनिफ्राय बायजोआव नायहरो, अब्ला थिग बे समावनो बिनि नोजोरा लेसिनि सायाव जायो। लेसिनि समायना महरखौ नुनानै जेनआ बिनि फारसे महिनि नांलाङो आरो बियो लेसिखौ नुनानै थानो हाया जालाङो। बेनिखायनो बियो लेसिजों खोथा रायज्लायनो थाखाय बिनि सेराव थाङो। जेनआ लेसिखौ बिनि सोमोन्दै सोङो, नाथाय लेसिया बिनि खोथायाव बारा ध्यान होआ। एक्सुलि जेननि फेमिलिया जोबोर धोनिमोन आरो बियो गावनि स्टाडिखौ कमप्लिट खालामखांनानै गावनि न' फारसे थांनो ओंखारदोंमोन। दसे सम रायज्लायखांनायनि उनाव जेनआ मिथिना मोनो दि लेसि थानाय हस्टेलाबो जेननि न' सेरावनोमोन। बेनिखायनो जेनआ लेसिखौ गावजों लोगोसे गारियाव थौफानो बुङो। अब्ला लेसियाबो बेजों लोगोसे थांफानो राजि जायो, मानोना लेसिया मिथिखागौमोन जुदि बियो बेजों लोगोसे गारियाव थांफाया, अब्ला बियो बासाव धाक्का जायै जायै थांनांगोन। बिसोर सानैबो जेब्ला कारजों थांगासिनो दंमोन, अब्ला जेनआ लेसिखौ बिनि बैसोनि सोमोन्दै सोङो। जेनआ बिदि सोंनायाव बियो बिनो नंखाय बुङो आरो बियो गावनि बैसोखौ 18 बोसोर बुङो। ओजोंहाय जेननि बैसोआ 30 बोसोर। जेनआ लेसिनो गावनि न'खरनि सोमोन्दै फोरमायो। बिदिनो बिसोरो दसे गोबाव सम रायज्लायखांनायनि उनाव जेनआ लेसिखौ सैनो हमो, मानोना जेनआ दा खुनुरोखोमैब्लाबो लेसिनि उन्दै गुफायाव धामाका खालामनो लुबैदोंमोन। दसे समनि उनाव लेसिया गावनि हस्टेलसिम मोनफैयो, बेनिखायनो बियो गारिनिफ्राय ओंखारनानै हस्टेल सिङाव हाबलांनायसै। जेब्ला लेसिया हस्टेलाव गावनि लोगोजों दंमोन, अब्ला बियो गावनि लोगोनो जेननि सोमोन्दै खोन्थायो। अखानायै फुङाव जेब्ला लेसिया स्कुलसिम थांगासिनो दंमोन, अब्ला थिग बे समावनो बियो स्कुलनि बायजोआव जेननि गारिखौ नुयो। नुनानै बियो गारिनि सेराव थाङो। एक्सुलि जेनआ बिनि थिफु थिफु जानाय समायना थाइनै आफेलखौ नुनानै आरोबाव बांसिन बिनि फारसे एट्राक्ट जानो हमो। लेसिया जेननि गारिनि सेराव फैयो आरो गारिनि ग्लासाव खुदुमनानै बिनिफ्राय स्कुल सिङाव हाबलांनायसै। लेसिनि बेबायदि आखुखौ नुनानै जेनाबो मिथिखाबायमोन जे लेसियाबो बबा नङा बबा बिखौ फसायो। स्कुला सुटि जानायनि उनाव लेसिया बायजोआव फैनानै जेनखौ नायगिदिङो, नाथाय जेनआ बेवहाय गैयामोन। बेनिखायनो लेसिया गाव थानाय हस्टेलाव थांनायसै। लेसिया जेब्ला गावनि लोगोजों डान्स खालामगासिनो दंमोन, थिग बे समावनो बियो बायजोआव जेननि गारिखौ फैनाय नुहुरो। बेखौ नुनानै लेसिया थाबैनो जेनखौ लोगो हमनो थाङो। जेनआ लेसिखौ गारियाव फज'नानै गावजों लोगोसे मोनसे जायगायाव लाना थांफायो, जेराव बियो लेसिखौ मोनसे खथायाव लानानै थाङो। जेनआ लेसिनि जारौ गुफायाव धामाका खालामनो लुबैदोंमोन, नाथाय जेनआ गिखांनाय मोनदोंमोन बबा बिनि जारौ आथोना बिनि देन्थाखौ सहायनो हागोन ना हाया होननानै, मानोना लेसिनि बैसोआ माथ्र 16 बोसोरल' जाबायमोन। लेसिया जेननि गोसोखौ हमदांना मोनबायमोन, बेनिखायनो बियो जेनखौ बुंनायसै जे नों आंजों जा बानायनो लुबैदों, आं बेफोरनि थाखाय फुरा रेडि दं। लेसिया बिदि बुंनायनि उनाव जेनआ बिनि गुफायाव धामाका खालामनो हमनायसै। गोबां सम आथोन गोरोबलायखांनायनि उनाव लेसिया जेननो गावनि सोमोन्दै फोरमायो। लेसिया जेननो फोरमायो, आं फरायनानै जोबोर गेदेर गोलाव मानसि जानो लुबैयो, नाथाय थाखा फैसानि आंखालनि थाखाय आं जेबो खालामनो हाया। लेसिया जेननो गावनि फेमिलिनि सोमोन्दैबो फोरमायो जे बिनि बिमाया बिसोरखौ खुनुरोखोमैसो फालन फसन खालामो। लेसिनि खोथाखौ खोनानानै जेना बुजि मोननायसै जे लेसिया बिनि सेराव माथ्र फैसानि थाखायल'सो फैदोंमोन। खोथा रायज्लाय रायज्लायनो जेना फिन खेबसेबाव लेसिनि गुफायाव धामाका खालामनो हमबावो आरो लेसिखौ जोबोर गोजोननाय होयो। सानसे इन्जय खालामखांनायनि उनाव जेना हराव लेसिखौ गंसे हटेलाव लानानै थाङो, जेराव जेना लेसिजों लोगोसे ड्रिंक खालामो। खोथा रायज्लाय रायज्लायनो जेना लेसिखौ बुङो जे आं नोंखौ हाबा लानो हाया, मानोना आं सासे जापानिस मानसि आरो आंनि नखरनि मानसियाबो आंखौ सासे जापानिस हिनजावसाखौसो हाबा लानो होगोन। बिनि खोथाखौ खोनानानै लेसियाबो जेनखौ बुंनायसै, आंहाबो नोंजों हाबा जानो थाखाय इन्टारेस्ट गैया, मानोना आंहाबो जापानिस हौवासाफोरनि सायाव पसन्द थाङा। एक्सुवेलि लेसिया बेफोर खोथाखौ ओरैनो गोसो सायावसो बुंदोंमोन। नाथाय हस्टेलाव फैखांनायनि उनाव लेसिया जेननि खोथाखौ साननानै जोबोर दुखु जायो, जायखौ नुनानै जों मिथिना मोनोदि लेसियाबो जेनखौ बबा नङा बबा मोजां मोननो हमबायमोन। ओजोंहाय बिनि अखानायै लेसिनि स्कुला छुटि जानायनि उनाव जेना बिखौ लायनो थाखाय गावनि ड्राइभारखौ फथायो। ड्राइभारा लेसिखौ फिन खेबसेबाव बै खथानि बायजोआव दोनना फैयो। खथा सिङाव हाबनायनि उनाव बिसोर सानैबो फिन खेबसेबाव आथोन गोरोबलायनो हमो आरो बिसोर सानैबो जोबोर गोबाव समहालागै आथोन गोरोबलायो। बेबायदिनो सानफ्रोमबो स्कुलनिफ्राय छुटि जानायनि उनाव लेसिया जेनखौ लोगो हमनो फैयो आरो बिसोर सानैबो सानफ्रोमबो आथोन गोरोबलायनो हमो। बेबायदि जाथाया गोबां सानालागै सोलिबाय थायो। अखानायै लेसिया जेनजों लोगोसे गावनि गामियाव थाङो। लेसिखौ कारजों फैनाय नुनानै बिनि बिमाया बेखौ आसरित जायो आरो बिहा लेसिनि सायाव सन्देह जानो हमो। हरनि समाव लेसिनि बिमाया बिखौ सोङो जे नों सानथामसिम गावनि हस्टेलाव थाङाखै, नोंनि हस्टेलनिफ्राय जोंनिसिम लाइजाम फैदों। लेसिया बिमानो फोरमायो जे आंहा सासे फ्रेन्ड दं जाय जोबोर धोनि, आं बेजों लोगोसे बेरायनो थांदोंमोन। लेसिया गावनि बिमानो जेन आरो बिनि सोमोन्दै जेबो खोन्थाया। अखानायै जेना लेसि आरो बिनि फेमिलिखौ गंसे दामि हटेलाव लानानै थाङो, जेराव जेना लेसिनि बिमानो गावनि सोमोन्दै फोरमायो। नाथाय बिसोरो जेननि खोथायाव ध्यान होआ आरो नास्ता खालामनो हमो, मानोना बिसोरो जिउआव गिबि खेब एसेबां गिदिर हटेलाव फैफेरदोंमोन आरो बेबायदि मोजां नास्ता खालामफेराखैमोन। बेफोरखौ नुनानै जेनाबो मिथिखाबायमोन जे बिसोरो गिबि खेब एसेबां मोजां नास्ता मोनजादों। एक्सुवेलि लेसिनि फेमिलिया जेननि फैसाजों गावसोरनि गासैबो गोनांथिखौनो फुरा खालामनो नागिरदोंमोन। बे खोथाखौ जेनाबो जोबोर मोजाङै मिथिखाबायमोन। बिनि उनाव जेना लेसिखौ मोनसे रुमाव लानानै थाङो, जेराव बियो लेसिजों लोगोसे जोबोर गोबाव समहालागै आथोन गोरोबलायो। आथोन गोरोबलायखांनायनि उनाव लेसिया जेननिफ्राय गावनि फेमिलिनो होनो थाखाय खायनैसो रां बियो। अब्ला जेनाबो लेसिनो किसु रां होनायसै। नाथाय जेना बेफोरखौ मोजां मोना, मानोना जेना लेसिखौ मोजां मोनोमोन। नाथाय लेसिया जेनजों लोगोसे माथ्र फैसानि थाखायल'सो बेबायदि सोमोन्दो लाखियोमोन। अखानायै लेसिनि बिमाया बिनिफ्राय फैसा लांनो फैयो। लेसियाबो बिनो फैसाखौ हरनायसै। जेब्ला लेसि आरो जेन सानैबो जलायनानै दंमोन, अब्ला लेसिया जेनखौ बुङो बियो हायार स्टाडि खालामनो थाखाय गुबुन मोनसे सहराव थांनो नांगोन। लेसिनि खोथाखौ खोनानानै जेना बिखौ मदद खालामनो थाखाय राजि जायो। ओजोंहाय दा फरायसालिनि गासै स्टुडेन्टफोरानो जेन आरो लेसिनि सोमोन्दै मिथिना मोनजोबबायमोन। बेनिखायनो स्कुलनि गासै हिनजावसाफोरानो लेसिजों रायज्लाया। नाथाय लेसिया बेफोरखौ लानानै जेबो टेनसन लायामोन। हरनि समाव जेब्ला लेसिया जेनखौ लोगो हमो, अब्ला जेना लेसिनो गावनि आखाइजों मोनसे रिं दिहुननानै बिखौ गानहोयो। जेना लेसिखौ जोबोर मोजां मोननो हमलांबायमोन आरो बियो खुनुरुखुमैब्लाबो लेसिखौ हाबा लानो लुबैदोंमोन। जेना गावनि न'आव थांनानै गावनि बिफानि सिगाङाव लेसिखौ हाबा लानो थाखाय सोङो। नाथाय जेननि बिफाया बिखौ लेसिजों हाबा लानो थाखाय माना खालामो, मानोना लेसिया सासे फरेनार हिनजावसामोन। जेननि बिफाया बिखौ बुङो जुदि बियो बिफानि खोथाखौ मानिया अब्ला बियो थैनानै थांगोन। एक्सुवेलि जेननि बिफाया बिखौ सासे जापानिज हिनजावसाजोंसो हाबा होनो गोसोमोन। अखानायै जेना बेफोर खोथाखौ फोरमायनो थाखाय लेसिखौ लोगो हमनो थाङो। जेना लेसिखौ बुङो, थौ जों सानैबो खारनानै हाबा जानोसै। नाथाय लेसिया बिखौ माना खालामो, मानोना लेसिया मिथिगौमोन जुदि जेनजों बियो खारखोमानानै हाबा जायो अब्ला बिनि फेमिलिया बिनो थाइसेबो थाखा फैसा होनाय नङा। बिनिखायनो लेसिया जेननि सिगाङाव थगायनायसै जे आं नोंखौ मोजां मोना होननानै। हरनि समाव जेना लेसिनो गावनि जानो गोनां हिनजाव गोदाननि सोमोन्दै फोरमायो। जेना जोबोर दुखुआव दंमोन। जेननि दुखुखौ थिग खालामनो थाखाय लेसिया बिनि देन्थाखौ बिलिरनो हमो, नाथाय जेना बेफोरखौ खालामनो थाखाय बिखौ बादा होयो। अखानायै जेना लेसिखौ दोननो थाखाय बिनि गामियाव थाङो। लेसिया जेब्ला गावनि न'आव सहैयो, अब्ला बिनि फेमिलिनि नोजोरा लेसिनि आस्थामाव जायो, जाय आस्थामखौ जेना लेसिनो होदोंमोन। लेसिनि बिमाया बिनिफ्राय बै आस्थामखौ बख'ना लायो। ओजोंहाय लेसिनि बिदायाबो बै खोथाखौ मिथिबायमोन जे लेसि आरो जेना। सानैबो गोबां खेब जालायबाय होननानै। बे खोथाखौ लानानै लेसिनि बिदाया बिनि सायाव गोबां रागा जोङो। अखानायै लेसिनि बिदाया खामानि मावनो थाखाय सहराव थाङो। लेसिनि बिमाया जोबोर दुखु जायो, मानोना बिनि बिमाया बयनिख्रुइबो बांसिन बिसोरनि गेजेराव फिसाज्ला गेदेरखौ अनोमोन। गुबुन फारसेथिं लेसि आरो बिनि फंबाय उन्दैया बिदा गेदेरा खामानियाव थांनायखौ लानानै जोबोर गोजोननाय मोनदोंमोन। हरनि समाव लेसिया जेनखौ लोगो हमनो थाखाय थाङो। थांनानै बियो नुयो जे जेना जोबोर जौ फेनानै दं। एक्सुलि गाबोन बिनि हाबामोन, जायखौ लानानै जेना जोबोर दुखुमोन। जेनखौ बेबायदि हालादाव नुनानै लेसिया जेनखौ बुङो, "आं नोंनि हाबाया जाखांनायनि उनाव खेबसे नोंखौ लोगो हमनो फैथारगोन।" अखानायै जेननि हाबाया जायो। लेसियाबो जेनखौ गोजाननिफ्राय नायहरबाय थायो। हाबा जाखांनायनि उनाव जेब्ला लेसिया न'आव फैफिनो, अब्ला बियो मिथिना मोनो दि लेसिनि बिमाया बिखौ इंलेण्डआव लानानै थांगोन, जाहाथे बियो ओजोंहाय मोजाङै सोलोंथाइ लानो हायो। एक्सुलि जेनानो बिसोरखौ इंलेण्डआव थांनायनि थाखाय मदद खालामदोंमोन। लेसिया दा लास्ट टाइम जेनखौ लोगो हमनो थाखाय थाङो, जेराव बिसोरो सानफ्रोमबो लोगो हमलायोमोन। लेसिया गासै हर हरसे जेनखौ बैहाय जनानै नेयो, नाथाय जेना फैयासै। अब्ला लेसिया दुखु जानानै गावनि न'आव फैफिननायसै। अखानायै लेसिया गावनि फेमिलिजों लोगोसे इंलेण्डआव थांनो थाखाय ओंखारो। लेसिया जेब्ला जाहाजनिफ्राय बायजोआव नायहरबाय दंमोन, अब्ला बियो जेननि गारिखौ नुहरो। बिनि गारिखौ नुनानै लेसिया हमना मोनो जे जेना बिखौ जोबथा समनि थाखाय नायनो फैदों होननानै। बिनि उनाव बै जाहाजआ इंलेण्डनि फारसे जानानै थांनायसै। जेब्ला हर जायो, अब्ला लेसिया जेनखौ गोसोखाङो। बेनिखायनो बियो दुखु जानानै गाबनो हमो। किसु बोसोरनि उनाव जों नुनो मोनोदि लेसिया दा मोजां सोलोंथाइ लानानै सासे मुंदांखा लिरगिरि जाबायमोन। सानसेखालि लेसिनियाव जेननि फन फैयो आरो बियो बिनो फोरमायो जे बियो हाबा जाखांनायनि उनावबो बिखौनो गोसो थोयोमोन आरो बियो दासिमहालागैबो बिखौनो गोसो थोयो। बेजों लोगोसेनो दिनैनि स्ट'रिया एसेनोसै। गोजोन्थों।